दासान्दि मार्केटाव ससियेल मिडियायाव माने इसेबां दावराव गाव गावनि कन्टेन्टखौ होब्रा मा मालायनि कन्टेन्ट लानानै मालायनि भाइरेल मालायनि दावराव दावसिखौ लानानै चेनेलाव होबाय थायो थोद। हे रायजोफोर गुड मर्निं गुड आफ्टारनुन गुड इभिनिं जिखि जाया जाय समाव नोंथाङा भिडिअ नायदों। गयनि दामा दायो 3500 सोलिगासिनो कुइन्टेलाव। नोंथांमोना नेथ'बानो जाबाय दामा जाबावगोन। बुंदों बेफारिया 10 दिनसो उनाव 4000 जाहैगोन। साप्लाइया मोजां जाबानो नोंथांमोननि गया दाम जागोन। अके स' दा फानथ' नोंथांमोना देग्लाय बारा बार गैथ'वा जेबो गिनांगौ गैया। बैसाग मासावसो बारा एसे बांसिन बारो। दा जुखामनि आपडेटखौ नोंथांमोना नायदो। बिबारा एसे हरहांसिगोन। दा नै आं एसे वाइड एंगोलाव होनो नुदोंना गाइस गोजौ जाबाय। दा बिदि गोजौ जानायाव दा हासार सारजाला। दा नोंथांमोननि हासार सारनायनि लास्ट हासार सारनायनि आपडेटखौ नोंथांमोननो खोन्थागोन आं मा हासारखौ होनांगौ दायो। दा बे गोजौ जाबाथाय सारजाला आरो बिनि सिगां सारनांगौमोन। दा बाव सारखांखाबाय नाथाय मोनसे 3 बिगाया ओरैबायदि फ्लप जासिगोन आंनिया। माने 3 बिगा दङ ओरैबायदि जिबायदि जानांगौ बिदि जायासै। राइट टाइमाव आं माने दै होनो हायासै हासार होनो हायासै खारन आं बे समाव ओरैबायदि बिजिमोन आरो फेमिलियाव ओरैबायदि खुरमाफोरनावहाय ओरैबायदि खामानि ओंखारना होदोंमोन। माने बिफाया जोंना सोलाबासै आंबो अफिसाव खामानि मावनाय जायो माने टाइम होनो हायासै बेयावनो जामब्रबाय। नाथाय बे साइडआ ओरैबायदि मोजां नायदो नै। मालाबा मोजां मालाबा गाज्रि अलमस्ट मोजां जादों देग्लाय। नाथाय थांनाय बारखौ नायोब्ला थांनाय बारा साबसिन जादों आंनिया। खिन्थु देग्लाय 3 बिगा जिनिखि गायदों बिनि जोलैयाबो उइनार नङामोन माबा मोनसे नाममोन बेयाव गाब्र'नाय जाबाय पेकेट मोनसे लाबोनायनि थाखाय आरो। होमबाबो जों दायो नायनोसै। दा रायजोफोर आङो ओरैबायदि बिजि दंमोन आरो माने एसे प्रब्लेमथ' नङा माने टाइमा एसे प्रब्लेम जाबाय थादोंमोन आपडेट लाबोनो हायाखैमोन। नाथाय दिनै नोंथांमोननो खोन्थागोन। जुखामा आङो डिसेम्बराव गायदोंमोन दे डिसेम्बरनि 3 तारिखआव गायदोंमोन। दासिम सानदो बेसेबां जाखो। दा मेयावहाय फुरा प्रडाक्टखौ मोनहैगोन। मार्केटआ जेबो टेनसन गैया आंनिया। आंनि न'निफ्रायनो लांगोन कन्टेक्टआ आंनाव दंखायो। जुदि नोंथांमोना गैयाबा नोंथांमोनखौ कन्टेक्ट खालामना होनो हागोन नाथाय अदालगुरिनि जानांगोन आरो। दा नै ओरैबायदि दाउ खौवौ गाबबायना खोनादोंना दाउ खौवौ गाबगासिनो दङ। बोथोरा ओरैबायदि समायो बैसाग खाथियाव जोंनि गामि ओनसोलाव बिदिनो सोमखोर गोथां जागोन आरो। नै गोसोखौ मोजां मोनलायदोंना नोंथांमोना। नै बिदि जानांगौ दंफाङा थागद। दा दाउ खौवौ गाबनायजों बैसागु बोथोर फैनायजों आरो बैसागुनि ओरैहाय बिफांफ्रा अखा मोननानै बिबार बारनायजों ओरैबायदि समायसिगोन बोथोरा। माने दा बुंसै आरोना बेनो जाबाय जोंनि गामि ओनसोलाव खाथ्रि बिबारनि बिबार ओंखारसिगोन बारा गोबाव गैला। बिबार बारजोबसिगोन बिफां लाइफांफ्रा हाग्राफ्रा नै गोथां जासिगोन। गया दाम बारायहां जागासिनो दङ दा फानथ'। दा नै हनै दाउबो बिरदों। बेनो जाबाय गामिनि थासारि गामिनि नुथायजों सोर हानो नङा होमबा रायजोफोर। मोजां मोनखायो आरो गोसोखौ। आरो जेब्लानोखि दैज्लां जायोना माइ गायनायावबो जेब्ला सोमखोर जायो दाउब' बानायफोरजों बा जियानो जा दैजों माइजों ओरैबायदि किउट नुयो आरो समायना नुयो। दा फुंनि 7टायाव आं भिडिअ खालामदों। हनै सानजारां हनै ओरैबायदि मोजां भिउ। दा आं ओरै माने जेराव थाङा मानो आंनि भिडिअ नायो होनना बुंदों। नायदों थेंक इउ स' माच आरो बुंदों जे आंनि भिडिअ नायनानै खायसे गायिफ्राबो जुखाम गायदों आरो। जोबोर मोजां जादों नोंथांमोना इन्सपायार जानानै माने गायदों आरो। बिदिनो गायनांगौ गायनाय लोगो ना नों एसेब्लाबोथ' खरसा मोनगोन ओरैनो थास्लायस्लाय 6 मासावनो नोङो लाख थाखा खामायनो हायो। नाथाय मोनसे बाथ्रा आरो नोंनाव एसे सेभिंस थानांगौ जायो। माने फैसाखौ बेंकआव दोननानै जेबो लाब गैया। बेंकआव हमना ला नोङो 6% जुदि इन्टारेस्ट मोनोबा बेबो फिक्स डिप'जिट दोनबासो होमबा मानो दोननानै लाब बेंकआवलाय। खेथियाव गारदो आरामसे फैसा मोनफिनखायो टेनसन गैया आरो। नाथाय खाफालखौबो नायनांगौ जायो आरो खाफाला बयनाबो गाज्रि नङा मेक्सिमाम बयनाबो मोजां। माथ्र' जोङो टाइमखौ माने एडजास्ट खालामनो हाबानो जेबो जों गाब्र'आ आरो। दा नै बागाना आंना बेनो एसे गायसनबावनांगौ दङ। एसे गायसननानै जेब्ला कमप्लिट जायो देनां बोरायबा बुरिबा गयखौहाय थबसियाव देनानै बे समावथ' हाथाया माबागोन नालाय हाथाया लुज जागोन बा हाथाया गगोन। थबसियाव देयै आराम बोराय बुरि जानोसैब्रा। ओंखायनो गयखौ गायनांगौलै। हाबाब मासि गोरा जाखो। लामाया बेनो
एन्ट्रेन्सआ हाबजेननाया नै बेजों हाबबाय फख्रिया बाव दै रानबाय बिनि नाखौ बोखांजोबनानै बै न'नि फख्रि गंसेयाव लांनाय जाबाय दा बेखिनियानो नुथाया दिनैनिया नै डिसेम्बराव गायनाय जुखामा बिबार लाथ'वाखै आंनिया दा बेखिनिया ओरैबायदि मोजां जादों बिथिं हाग्रायाबो खम माखासे जाहोन दङ हाग्राया जुदि बाराबा बिफाङा गोजौ गोजौ जानायाव एसे गोरा जायो दा नै बावहाय हाग्रा जादोंमोन दा बिथिं हाग्राया बिराद ओंखारदों देग्लाय जायनि जाउनाव बिफाङा देरख'नो हायाखैमोन दा अब्लाबो बेखिनिया एसे थिगानो नाथाय बैयाव मोनसे दङ आंनिया 3 बिगाया बेखिनिया ओरैबायदि मोजां जादों बेखिनिया नाथाय बै 3 बिगाया एसे फ्लप जानाय बायदि आं मोनबाय आरो दा जियानो जा आं खोन्थालांगासिनो दङ बिदि जानांगौ आरो जुखामाहाय जुदि बिफां फांसेयाव थसेल' ओंखारबाथाय बेस्ट जायो खारन गिदिर गिदिर जायो आरो थथाम ओंखारबाथाय थसेया सेप्ता जायो थनैया एसे मद' जायो अब्लाबो थसेनिल' ओंखारोबा थसेनि अजनजोंनो हाया आरो पवासेनो बारखायो आरो थसेया बिथिंथ' थिगानो जादों नै बावहाय दा मोनसे लास्ट हासार होबावनांगौ बेनो जाबाय लास्ट हासार होगोन आं खोन्थागासिनो दङ आं दा दखानाव लायगोन दखानाव लायनायखौबो आं हासारखौ ससे भिडिअ क्लिप दिन्थिगोन दा बै जि गोजौ जाबाथाय हासार होजाला ओंखायनो दा नैबे जानजिजों समान समानावनो लास्ट हासारखौ होनांगौ बेनो जाबाय जोबथा हासार आरो नै आखाइजों गायोबा बेस्ट जायो मेचिनजों गायबाथाय बेबादिनो मोनफा मोननै गेप्स जायो आरो आङो फ्लपखौ खोन्थाग्रोनोसै बेथ' जाबाय र' दाबो फ्लप जानायनि कारना बेनो राइट टाइमावहाय हासारखौ होनो हायाखै दैखौ होनो हायाखै बिराद बे समावहाय न'नि सोरबा लोमजानाय मानाय जाबाय थादोंमोन आरो जोंनि न'खरा नंथ्रा आरो माने काजिनफोराव आरो लांलाय लाबोलायावनो टाइमानो मिलायनाय जायासै माथो खालामनो बेनि संसार लोमजानो साजानाय थाखायो बिथिंहायनो एसे जिबादि जानांगौ माने आं सानदों माने एसे खम जादों थांनाय बारावहाय बेस्ट जादोंमोन आं खोन्थागासिनो दंखायो नोंथांमोननि मेचिनजों गायनायनि थाखाय एसे गेप्स जादों आरो जुदि हाया बांद्राय बुरजा नङाबा नोंथांमोना आखाइजों गायबा बेस्ट जायो नायजोर गायनो हायो आरो दायो नोंथांमोना नायदो नै समावहाय आं बैजों थांनो बैथिंहाय 3 बिगानि एसे बारा दङ लास्ट बे जोलैया माबा मोनसे नाम साला जोलैया बे जोलैखौ जिबनावबो दागायसै आरो आं बेखौ नेक्स्टआव पेकेटखौ दोनखादों पेकेटखौ खोन्थागोन आरो बांगालनिफ्राय लाबोनायमोन थगायजाबाय माने हाजों मिलायासै आरो बे जोलैया एसेबां गोदानखासो उइनारानो बेस्ट जायो उइनार गदाबारिया बेस्ट जायो नै बिथिं खोन्थागोन आं बिथिं देरख'नो हाथारासै बे जोलैया फ्लप जोलैमोन आंबो सानाखैमोन बिदि जागोन होननानै नायदो नै बे जुखामा फ्लप जाबाय आरो दा हासार होनानै दैखांनो सेस्था खालामसै हासारजों दैखांनो सेस्था खालामसै नै नायदो 3 फुट दासो 3 फुट जादों बेखिनिया गासैबो फ्लप 3 बिगाया बिदिनो दङ नै बारा मोजां जायासै बावहाय लस जागोन ना मागोन बुंनो हाला फिथाइयाथ' ओंखारगोन नाथाय एसेबांखिनि जौनांगौ बे जौनाय नंलागोन नाथाय दाबो मोनसे चान्स दङ बेनो जाबाय आं हासारखौ होगोन आरो बेसेबांखिनि बेरनांगौ मोजां बेरासै आरो जौआसै दा बेनो अपसना दा बाव आं मोनसे हासारखौ लायनो थांगासिनो दङ बेनो जाबाय दा खोन्थागासिनो दङ लायग्रोनोसै लायनानै नाथाय इउरियाजों लागायनांगौ आरो बे पाउडारखौहाय बे मोनसे पाउडारजों इउरियाजों होबाथाय जुखामा ओरैबायदि देरो आरो दा बेखौ आं दा लायनो थांसै दायो खोन्थाथ'ला दाहाय खोन्थानोसै लायखांबा बेनो आरो बेखिनि 3 बिगाया बिदि एसे फिसा फिसा जाबाय जुखामा बिथिंथ' नै बिराद गोजौ गोजौ बिथिं आरो बेखिनियानो एसे जिलाबाय आरो देग्लाय खाफाला सब समाय सेम थाया नाथाय एसेबांबो गाज्रि खालामा इसोरा दा आं लस जाया जानायालाय खारन आंहा बिथिं गासैबो मोजां गोजा बेयावबो आं एटलिस्ट मोनगोन मोननायालाय बाट जेसेबांनिखि टारगेट लादोंमोन एसेबांखिनि आं मोननाय नंला आरो बाव प्रडाक्टखौ आरो मानो होनबा आं मिथिखायो एक्सपिरियेन्स दङ
नै बिदि जानांगौ आरो नै बिदि जानांगौ होमबा एसेबाबो मोजां जायो ओमफ्राय मेचिनजों गायनाय नालाय थरथाम थरनै गाहाम हाबदों नालाय नै अभार रोजा जायो आरो स' दायो गाइसमोन बेनोमोन दिनैनि भिडिअ'आ नेक्स्टआव लोगो मोनसिगोनलाय फ्रि जाग्रोनोसै गोबां खामानि दङ आरो नै दायो बैसागु खाथि बैसागुनि बिराद खामानि दङ नोंथांमोना नेक्स्टआव लोगो मोनगोन आरो जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय साबस्क्राइब खालामना होनो दाबाव 10,000 जाथारसिगोन गाइसमोन 10,000 एकदम खालामथारनांगौ आरो मोनसे खोथा नै दासान्दि मार्केटआव माने एसेबां दावराव जादों ससियेल मिडिया मार्केटआव गाव गावनि कन्टेन्ट होनो नाजा गाव गावनि कन्टेन्ट होनो नाजा मालायनि कन्टेन्टखौ लानानै इसेबां हाइलाइट खालामनो दरकार गैया लाइफ टाइम नोङो इउटुब सालायनोबा नोंनि इउनिक कन्टेन्ट लागायना हो नोङो इउनिक जुदि नोङो इउटुबाव लाइफ टाइम फैनोबा इउनिक कन्टेन्ट नोंनि पार्सनेल अन कन्टेन्टखौ होब्रा मा मालायनि कन्टेन्टखौ लानानै एथ' दावराव खालामबाय थायो फाग्ला थोद